Hello guys, welcome to my third vlog. नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायफिनलायबाय थार्ड vlogआव दा जोङो थांफिनलायबाय आरोना जों ओंखाम जाखांना दा ओंखारबोलायबाय मेनाव टपिकआव मोनहैथ'वाखै जोङो मेन टपिकआव मोनाखै नै जायगाखौ खोन्थाना हो जाना फैनानै माने खिनाय जाहांहांसो मोन्दों नामा इदिसो मोननाय बायदि मोनदों ना उन्दुनो ओंखारबाय नै थब्ला थब्लि एकदम अबावबा रायजो जानो थांहांसो नुबाय आङो एकदम जेरावबो हाबला हाबला नै बेफोरो मा बागान ओरैबायदि मानसिफोरा माने एफा टाइट टाइट बुंनाङानो आरो नुवाखै ओइ नै गंसेयावबो दंबावो बेयाव दङ दा जोङो थांबाय दङ माने मोनाबो मोना आरो दा जों ओंखारनानै आरो गारि सोलायबावनांसिगोन आरो थार्ड ब्लक मोनफैलायबाय माने थेवबो माने जोबा मोनैयानो माने थांबाय थांसैलाय ना मा होनो गोसा खारदों ना गारिया गोसा खारदों दा फाइनेलि कम्पानिनिफ्राय ओंखारनानै दा जोङो वेंगाराव गाखोलायबाय माने मोनानो माने इनफिनिटिसो खोमा सारनि न'आ इनफिनिटि मोनहैनाय नङा बायदि मोनबाय आङो मोनाबासो मोनहैसिगोन दा इनफिनिटि होनबा मोनाबा मोनहैयो नामा थांसै गियारा लगायनाय जायाखै ना जोङो बेलेग गारियाव गाखोलायबाय वेंगारनिफ्राय ओमफ्राय दा अट'आव नै ओमफ्राय नै बेगफोरा एकदम बाब थाखो थाखो सिख्लाफोरनिबो दङ नै सिख्लाग्राफोरा बेयावनो दं थांसै खब सोलाय सोलाय थानांगौ आरोखि गारियाबो सिदा मोनहैखाया आरो जायगायालाय गस'ना थांनांसिगोन ओरै सासे ओरैदि थांनांसिगोन आंनिबा दंबावो जाबाय दे होमबा खारजेनबाय जोंना खारजेनबाय उफाय गैया गारि सोलाय सोलाय थांनांगौ सारनि न'आव थांबाबो नै खारजेनबाय सिख्लाफोर थानायबा एसे मोजां जासिगौमोन आरोखि नै बालन्दासो दङ दा बेखौसो होलांबाय दा ना जोंनो बुंफबजोब्बाय अबेबा संसार जानो फैनाय बायदिसो मोनबाय रायलायनाय जाया दे सार मा होनो ना बिसोरो आंथ' गोजादों गोजादों बुंनो गोसो गैया जादों मोनायाव इन्ट्र' होनसै उफाय गैस्राखाया रा ओरै गसंनांगौ जादों नुहरस्रायाखै नै ओरैजाय आयै सिख्लाफोराबो जेबायदि सम्पति हरखादों टेस आरो नोंहा गिफ्टखौ सोरनि लालायखो सारनोनो होनो लाखानाय लास्राबाय दं इयाव मोजां खायद' दं ना मा ना जाग्रासो लादों ना मासो लादों नोंलाय जाग्रा नङा संसार जानायाव खामानि होनाय मोजाङानो गामिया जायगाफ्रा मोजां गोरान आरो हा मैदेर ओंखारदो दा जायगायालाय बाला एकदम राजस्थानसो जायगाथ' राजस्थानाव दै फैदों मा फिरफिला थिखांनायखौ मोजां नुस्रादों फ्लेग थिखांनायखौ मोजां नुस्रादों दा ना स्पट आरो बेयो बे अखल सानावल' जायो नामा बेयाव पिकनिकआ सानावल' नामा सानावल' जानो हायो दा बेयाव पिकनिकखौ मोनायावबो जाखुमायो बबावबा थिगानो बाजैमोन जाथोंसै दे जोंहा बेलेगाव थांनांगौ नै मोनलायबाय हावरा ब्रिज जोंख्लाबलायथारदों बोरैबा बोरैबा थलथब थांनोसै एसे
हिनजाव लाखानाय दंरा जोंनि गारियावबो नै साफा सानै बोरायनाय राग'नाय दङ नै बिथिं दङ सासे नै खनायाव सासे दङ जोंसो आरो थैस बाजार बाजार मा बाजार इयो उगुरि बाजार धेमाजि उगुरि नङा चिरां उगुरि बेंटल उगुरि हाथाय साथाय गालांनोबो हागौ मोजाङै हमथा थाबोबाय नामा उननि सानैयालाय दं दा औ थिगानो दे लामायालाय थिगानो दं बेयो नोंस्रा गामि हाबबाय डेस्टिनेसना मोनसिगोन मोनहां जादों एसे दंबावो आरो 500 मिटार बाब जोंना गारिया बिराद स्पिडआव खारदोंलै दुलाया बाब बुंनाङा 150 किल'मिटार पार आवार बेलेग अट' बियो बिराद स्पिड खारखायो आयौ पाउडार फोनलायनाङा ओरैबायदि गुफुर जाखायो आरोना आंथ' गोसोमखा दन्दाता दाबो गुफुरसो नुखादों खोमा नै लामाया बिदि आरो थाखानायाबो ब्रेकआप जासिगोन दा जायगाया मोजां दा बिबार बागान दं नै पार्क इयो फैसा होनाङा बे पार्कआव आरामनो हाबनो हायो बेरायनो हायो फट' लानो हायोनो पस्टार गैखाया दा नै बिखायाव नांलायबाय अट'सो नालाय बिखा सिखा सौग्रोजोबो नैथिंबो दङ बिबार बागाना रायलायनाय टिउनानो बेलेग जास्राखाबाय माथो बाला हाथै जानानै जाला मोनहैगोनल' होनो गासिबो मोनहैगोनल' होनो मोनहैयानो नै बोरै जागोनरा लामाया दाबो मोनहैया जास्राखाला मेंनानै नानि मोना मिनिलांदों मोजांसो नुदोंदां बे नङा बे हाबा नङा बेनि नङा दां इयो मिथिं दा इयो फाइनेलि डेस्टिनेसनाव मोनहैहां जादों मोनहैथाराखै डाइरेक्ट सोखानाय नै बेलथायहां जादों मोनसिगोन नै डेस्टिनेसनाव एसे थांबावनांगौ 100 मिटार औ फाइनेलि फैयै जोङो डेस्टिनेसनाव मोनफैबाय आरो दा बे डेस्टिनेसनानो जाहैबाय सारनि हाबा आरो जों हाबायाव फैदो आरो बेनो आरो दाबो सोलिबाय दं गाबोन हाबाया स' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन दा बेयावनो भिडिअखौ फोजोबनोसै एन्ड खालामसै स' भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामदो एन्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बाय टाटा